Hey guys, नै नोंथांमोननि सिगाङाव जायफोरा नुखांबाय आरो नुयिफोरनि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना नायनो हागोन दे। दहाय माने रावना एसे फिसा दङमोन, दायो बिराद गिदिर जालांबाय। माने गरमावनो भिडिअ लानो गोनां जाबाय नै। ओरैबायसा नै नायनो हागोन दामोना नै। दहाय एसे फिसामोन दे रावना, दायो एकदम गिदिर जालांबाय आरो ना। मबाइला कभारखौनो खामख'नो हायाखै नै। बा नै माबायदि जोंदों जेनेबा साना बियो, मानि थाखाय? सोरबाफोर मोनथियोबा खोन्थाहरदो। मानि थाखाय बेबायदि लाइट दा जोंदों आरोना दिनै साना नै। माने दोहैयो एसे फिसामोन दे साना हा, ओमफ्राय दायो बे रावना माहाय फिसामोन, बेनिफ्राय दायो बांसिनाव बांसिन गिदिर जालांदों आरो। ओमफ्राय बे रावना साननि बारा जालांगासिनो, बेनिफ्राय दोहैयो फिसामोन आरो। ओमफ्राय मोनथाम गाबनि दङमोन दोहैयो। आं बे मोनथाम समायाव भिडिअखौ लानो हायासै, बेनिफ्राय माने मबाइला चार्ज गैयामोन नालाय। बेनिफ्राय दायो नै लागासिनो दोङो नोंथांमोना नै जा गिदिर जालांसिनदों आरो ना। गुवार जालांबाय, माने कभार खालामख'नो हायाखै भिडिअआव नै। माने दै माने फिसामोन साननि रावना हा। जाबाय था गरम नै, होमबाबो भिडिअ लानानै फैबाय। जायफोरा नुबायानोसै आरो जायफोरा नुवाखै नोंथांमोननो बेखौनो देखायनो होनना भिडिअ खालामबाय आरो ना। नै नायबावनो हागोन नै। नै बापरे, बेबायदि जादों आरो ना नै। साननि रावना बेबायदि जोंदों आरो। ओमफ्राय मानि थाखाय जोंदों हमनो हायासै। खावसेल' दे खिन्थु, खावसेया एक साइड जोंदों आरो ना। ओरै साइड खावसेल' जोंदों नै, ओरै खावसेल'। ओमफ्राय नैथिं गालावहा गैया। बेनिफ्राय दोहैयो मोनथाममोन दे कालारा साइडआवहा। बेनिफ्राय दायो बेसेबांल' जाबाय नै। ओमफ्राय बांद्राय गुवार जालांबाय आरो। बेनिफ्राय बेसेबांखिनि गुवार नङामोन दोहैयो, बारा जाबाय आरो। बेखौनो खिथिबाय, टाटा।